खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 7 फेब्रुवारि 2021 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन आरो जोबोद दुरबल मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा होनजायो। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गोबां खहा जानांनोबो हागौ। समाजाव मान मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अननानै फैगोन। फिसाज्ला एबा फिसाजोनि थाखाय गोसोनि जिंगाया बांनो हागौ। गोजोननि दिनै आंखाल जागोन। गोसोआ दिनै जोबोर गुलाय गुजाय आरो दरसि जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो बानाय मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला मोजां। नाथाय लामा सामायाव सांग्रां जानायनिबो गोनांथि दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। मेगननि बेरामाव खस्थ' मोननांनो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा अदेबानि देबोर नांगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि थाखाय जोबोर मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोनि साननायफोरा आरो लुबैनायफोरा जाफुंजोबगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। गुबुननि गोसोखौबो गोरलैयैनो बोनो हागोन। बयजोंबो अनजागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां दावबायनो हागोन आरो दावबायनायनि खाबुखौ मोनगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां आरो गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन।
सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन आरो गोजोननि दैमु बोहैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन बयजोंबो अनसायजागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन गोसोनि साननायफोरा आरो लुबैनायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन। दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनांफोरखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा गोदान सुबुंजों लोगो मोनज्लायगोन गोसोआ दिनै जोबोर अहंकार जागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन समाजाव गोबां मान मोननो हागोन। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनांफोरखौबो दिनै मोननो गोब्राब जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननायनि खाबु जानाय नङा खहा जानोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन नाथाय गोसोआ जोबोर दरसि दरसि आरो आला खाला जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानायनि उनाव बांसिन गोजोनगोन गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव गोबां मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि साननायफ्रा फारि फारि जाफुंगोन गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननायनि खाबु जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय खहा खालामनो हानाय नङा लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन गोसोनि साननाय लुबैनायफ्रा फारि फारि जाफुंजोबगोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा लोमजानाय मोनगोन गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ गुबुना खहा खालामनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम सुथुराबो बांगोन
सोरजोंबा रायखोमा जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। नाङा फाङा आरो गोबां जेंना नुजाथिनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन, नाथाय सोरनिबा हेफाजाब मोननो हागौ। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हायैनि गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। समाजाव मानहानि जानांनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा गुबुन सुबुंजों एना एनि जानो हागौ। नाङा फाङा जेंनायाबो बांगोन। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर दरसि दरसि जागोन आरो आला खाला मोनगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।